Đây. Ra giúp thật tư. Ăn thân thế. So guys, beko na pwede siya ba? Ay, Ay, kalabay. Ari derbalay mahagan ang Ha? Derbalay mahano. Mahano? Hagana de ma duy shosho. So guys, नोंथांमोना नुखादोंआनो 70,000 साबस्क्राइबार जाथारसिगोन बारा नांथारला आरो 150 जनल' नांथारसिगौ बेनिखायनो जायफोरा दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय 70,000 साबस्क्राइबारा जोबोर खाथियावनोसै सो गाइस वेलकम बैक टु माय चैनल अनदर व्लग्स नोंथांमोन बुंनानै मायदाङा न'आव थांनानै दंना बेखौ आं दिनै मानसियाथ' लिंहरदोंमोन आंखौ लांफै होननानै ओमफ्राय किन्तु आं दिनै लाबोआ होननानै सानदों ओमफ्राय आं दा थांनाय जायोना जाया नायनो र' मानो होनना बुंबाथाय माने आं थांनोबो बादों बेनिखायनो नायदोंसै दा थांनाय जायोना जाया ओमफ्राय दा गाबोन समफोर हाबाबो दं गामियावनो माने आइनि बिनानावनि फिसालानि स' नायदोंसै बेखौ लाबोनाय जायोना जाया आङो मानसिया एसे लोमजानायाबो गोसो लोमजागासिनो नामाथाय हामाखै खोमा मानसिया टेम्पो वाह ay taklu ding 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 ay ses seni neng nau me adarane Angniबो नोंसिनिबो wah takali माथो नोङो अमा फाननायनि फैसा मोनदों नो बेसां मोनदों आंलाय दाखालि आया अमा फाननायनि फैसा मोनदोंमोन ना आंनो होनांगोन आंनोबो नांगौ नोंनोलाय मानो नांगौ मा नाङा गावनावनो दंखायो नांगौ आंनोसो होनांगौ आरो आंनावसो फैसा बियो बिमानि अमानि फैसाखौ मोनजानो लुगैना बयबो जागोन दे माबा मा होनो माबा बथलसे लोंहोगोन आरो मा होनोमोनलाय मा Sprite. Sprite na Sprite ini. Sprite lo loंहैनो आंखौ दानाबा आरो देरबालाय मा होगोन आंनो हा देरबालाय मा होनो होगोन आरो मा 200 सो 200 थाखा बुंनाय थाखाबाय 200 थाखा मोनगोन आं बेखौ आरो दाखालि आया अमा फाननायनि फैसा मोनदोंमोन बेखौ आंनो होनांगोन इसे गैया 6000 ल'खा आदिसो नालाय आदिसो हरदोंमोन ना आदि नालाय दुसरायाव आदि हरदोंमोन आरो बारा गैया आरोनो अमा फिसानि दामखौ मोनफिनदों आरो जेनेबा अमाया न'निनोमोन नालाय जोंहानि न'निमोन आदि हरदोंमोन आरो है इसां दावराव नोंसोरो रानिया रिमजिमा रोंसिगोन ना थाबायनो नै रिमजिमा दिं रोंबाय दाबो माबा मोजाङै बेरायनो रोङाखैनो रोंसिगोन सानैसो थानानै आलुबो होना फैनाय आङो मादै लाङानाव हाबा दं गाबोन समफोर बेनिखायनो नायनोसै र' बेसेबां गोबाव थांनाय जायो आलुखौ होना फै बाबा मा आलुखौ होना फै मादै मा होनो आलु बस्थासे होनानै फै नोंहामजाबो लिंदोंमोन आंखौ लायनो थाखाय गाबोन फैगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय नङा दिनैनो थांगोन आं जेनेबा ओमफ्राय दिनै थानानै गाबोन लायसिगौमोन आरो ओरै दा थांनो बादो माथो हर थागोन नामा हर थानांसिगोनथ' आरो ओमफ्राय गाबोन फैगौमोन नायनोसै आलु होना फैग्रोनोसै आं जेखि जादोला आं दा थांबाय थानि मादै मोनानि हाबा दं गाबोन समफोर दिनै मा बारमोनलाय समबार दिनै समबार गाबोन मंगलबार गाबोन सानसे बुधबार आरो दाउ गैला नोंनि दंबावो माला थांदो दाउ बिमाया माब्रैनि फिसा दं आरो फैयाखै फैजोबाखैना स' गाइस दाखाल बावनिफ्राय गोबां मानसिफ्रानो आइखौ माने भिडिअ'आव गोबां खम नुदों बेनिखायनो बुंगासिनो दंमोन बबेयाव थांदों माने बारा देखायाखै होननानै दिनै फुल देखायगोन आं आइखौ भिडिअ'आव हाबानि मानसि लिंनो थांबाय थादोंमोन आं हाबानि ओइ जानि बिनानाव फिसाला बाबु अनसिमानि guys beko na pwedeng siya ba ay galbay wala kini So guys, दा समा 5:20 जाबाय 7:20 नागिरदोंमोन आङो 5:20 जाबाय बेनिफ्राय आं दा रेडि पावार बेंकबो लाखाबाय आं मानो होनना बुंबाथाय दा थांदोंसै माबानाव मायदांमोननि न'आव
नायनोसै र' दा आरो बेसेबां लागोनथाय आधा घन्टासो लागोन नामाथाय दा थांगौ माने दा खोमसि हैखासिगोन आङो दा थांबाय थादोंसै आइयाबो न'आव गैया आं आइखौ बुंलांगोन सानदोंमोन खिन्थु दहायनो आं थांगोन होननानै बुंखादोंमोन खिन्थु गेरेन्टि गैयामोन दा कल खालामना बुंहरदोंसै आं मा जा नों देखायाबा मिथिगोन नामा लालमहन नामा इयो गोथाव नङा आं जाखांबाय इखो डुप्लिकेटसो डुप्लिकेटबो जानाङा थांदो मा कास्टमारखौनो ओंखारलै थांदो होननानै स' गाइस सान मोनाबायानो डेन्जार बार बुगासिनो दं नुखादोंआनो नोंथांमोना खोमसि खोमसि जाहांबाय एसे एसे आरो दसे नांबावगोन सहैनो थाखाय बाराथ' गोजान नङा 12 किल'मिटार जायो जोंनि न'निफ्राय गोजाना बेसांसिम जि बारबो बुगासिनो अखा फैगोन नामाथाय दसे थानानै स' गाइस थाइसे थाइनै अखा थाइफ्रिबाय थानाया नै एसे सिबायानो आं दाबो एसे थाइफ्रिगासिनो बेनिखायनो न'आथ' मोनफैबायानो सानना ला सफैबायानो आं दा थांबाय थादोंसै आं एसे ओंखारदोंमोन बेयाव स' गाइस आं दा सफैबाय उनाव अखाबो सिजाबाय भिडिअखौ आं आपल'ड खालामनो हागोन नालाथाय हाना नंला नामा अखा नायबाय दं मालाय फैबाय होन फैबाय होन स' गाइस आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनानै बावनो दिनैनि भिडिअ'आथ' बेयावनो जोबगोन खिन्थु आं गाबोननिफ्रायसो स्टार्ट खालामजोबदोंसै खालामफिनदोंसै मानो होनना बुङोबाथाय सानसेयावनो हास्लाबदिया आङो लोगोसे आं नोंथांमोननो बुंनानै खानि गाबोन आङो बे भिडिअ'नि गेजेरावनो सानना लाखा आरोना नुखागोन नोंथांमोना गाबोन आङो माइदांनि बिनानावमोननि न'आव थांनानै फैगोन आं खामानि मोनसे दं स' बेनिखायनो सोरबाफोर नुवाखैबाथाय बे भिडिअ'नि गेजेराव नुगोन आरो जेनेबा बेनि बिनानावखौ स' गाइस नै बस जानाय फैदो आंखौ नायनो लामानिफ्राय मा नामलाय आरो निया हारिमु खाख्लुरि बसुमतारिमोन ना खाथि खाथिनो सानैबो ना आंखौ नुयो नोंसोर मबाइलाव गाबोन दिनै भिडिअ नायदे खानैखौबो नुगोन नोंसोर खानैखौबो मिन्थिबाय मिनिना खानैबो गासे देवरा मिनि आले स' गाइस नोंथांमोनाथ' नुखादोंआनो मैयानि भिडिअ'आ दस्रायाव एन्डिं जादोंमोन खिन्थु दिनै आं न'आवनो सफैफिनबाय स' दा जोङो मुलि लानो थांनि मोनसे एसे गोजानाव आरो जायखिजाया 20 किल'मिटारसो जागोन नामा जोंनि न'निफ्राय स' फार्स्ट टाइम थांगोन आं फार्स्ट माने आगोल गोबाव जाबाय 10 इयार्ससो जाबाय नामाथाय बे जायगायाव थांनाया दिनै आरो बे जायगायाव थांगोन आं मुलि लानो थाखाय स' नोंथांमोना नायलांबाय थागोन जे बे भिडिअ'खौ साथाम थांनो नागिरदों बाबु आरो लोगो बेनि जों साथामजों दा थांगोन उमरागुरिमोन ना दे जे जायगायाव जों थांगासिनो दं बेखौ सहैनो बारा गोजानथ' नांला माने आं नोंथांमोननो मैयानो बुंखादों माइदांनि बिनानावमोननि न'आव थांगोन होननानै दा जों बेयावनो थांगासिनो दङ फुरा जोबथारनाय न'आव सफैबाय जों दा नाय हाजो खना ना हाजो बे खाथिथार बिना वाइड एंगेलबाथाय नै खाथि नुद्रायो वाइड एंगेल लागायबाथाय एसे गोजान नुयो आरो बेनिफ्राय मोनसे दहायनिफ्राय नटिस खालामगासिनो आं बे जाय गासैनिबो गय बिफांनि बिलाइया नै साफा माबा जाजोबना दंना दाखालि सारअन्थाइ फैदोंमोन गासैबो बेल' नङा गामियावनो गोजा बेफोर गासैबो दंफांफोरा बिलाइया सेस दैया बिराद मोजां गदोंना आं सुना लानो र' डाइरेक्ट हाजोनिफ्राय वाटार साप्लाइ स' गाइस दाथ' जायगा सफैबायानो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दैया अबेनिफ्राय गदों डाइरेक्टखा फुरा हाजो साइडनिनो बे स' गाइस दा जोङो वाटारफल नायनो फैदों बे जायगायाव वाटारफल दं खाथियावनो ओमफ्राय बे जायबा जों सोरानाव फैदों होनना बुंबाथाय बेलाय बाबुनि बिब' सासे दंबावो ना थाट माइदांनि उन ना बिनानाव बिनि न'आव फैनानै दं जों दा बिराद एरसोलायनांगौ माथो वाटारफलखौ नुवाथाय दै गाबनायखौल' खोनादों खिन्थु नुवाखै दै गोलैनाय दहाय आं दै माबा मोखां सुनाया नै बेजोंनो लांदों बेनो आरो गोजौआव दंना खिन्थु थांनो खस्थ' जागोन नामा ओमफ्राय लोगोफोर नै जोंहानि आब' थार्ड आरो ना माबा बाय थांदों दे दे नै नानि फिसाया आब'नि नैबे आबौ ओमफ्राय नैबे आबै ओमफ्राय बे बिखुनजो आरो ना दे थांदों ने ससे दिनैनि माबाखौ थांगासिनो